Bedong ya. Malah pengen sini kan sepeda malah zora beres kade zora. Hello everyone, जों दंफैयो गामिनि LP स्कुलाव माने दिनै आइ सरस्वती बिमानि सानना बेयावनो दसे दंफैयो जोंनाथ' फरायनाय जोबथ'नानै दं फरायनाया बेनिखायनो गामियावनो फैबाय सरस्वती जानो जों LP स्कुला इनो गामिनिया जों गोदो फरायमोन आरो इयाव बाहेरायाव जाबाय दं गोदो गथ'फोर खुलुमहांदो दसे खिथानोसै आं बाहेरायाव माबायदि बाहेरायाव इदि गथ'माखाया खुलुमहांदो ओरै दङ जनानै मानसिफोर जों जानाय लोंनाय बानायबाय दं संबाय दं फिसासो LP स्कुल गामिनि नै ये जाग्रा लोंग्रा बुहुद प्रसाद नै ये मोनामसु हाथाया हाय होनलाय हाय बोनथारा आंनियाव दे बिबुंसा नोंनो गासिबो हाय होन बिसोरबो जानाय लोंनाय बानायदों इयाव दालि सुदों संग्राया नै गथ' माखाया खुलुमनो जजोब्बाय नै आदिबासि आरो सावथाल मन्दिरा इयाव जाबाय जागायगासिनो दं मा होनदो नोङो रानि मा होनदोंमोन मा सल' खनदों मालाय बिबार लालायदो नै रानिया खर'आव बिबार लालायदो गेदेरनो जानो बावदो हा आयो जों दा सासे लोगो लानावबो लिंहरदो नालाय इसानाव थांना फैनि र' जाना फैनि मा होयोबा मिथिया आरो जायखिजाया थांनानै फैनि अमाजों जिबौ गोरान नै जों साथाम दं सानै सासे गरलाजों आरो प्रसाद स्कुलाव दायो गथ'फ्रा खुलुमनाय सोलिबाय दं खुलुमगासिनो दं खुलुमनायनि उनाव जानाय जासिगोन इसानाव फैदो जोङो मा लोंहोयो मा जाहोयो मिथिया जायखिजाया फैबाय आरो जोङो मालाय जाखांबाय नै जाखांबाय लोंखांबाय वाव साय गाराम लाल सासे गथ' माखाया खुलुमबाय दं नै दायो आदानि चेनेलखौ साबस्क्राइब बानायना हो दे होनदो नै खिसा गथ' माखाया जाबाय दं जाग्राबाय दं बिसोरो केसुरि होदों केसुरि साहा दं केसुरि दं बुट साहा मा जाखांबाय लोंखांबाय दायो जों मोनसे स्कुलाव थांना फैबावनो नागिरदों गबथना हाइ स्कुलाव साथामजो फाइनालि जों गबथना चक मोनफैबाय एसएस गबथना चक खोला लाइन खिजा मा जानाय थाव सोनो नैयाव बे फंबाय सासेया
जों दसे लाखिथ'नोसै एक्सुवेलि मेन स्कुलाव जायाखै बालिकायावसो जाहैदो बै बालिका स्कुलावसो जाहैदो Krisno, oi, oरै थाङो आरो कलेजजों ओंखारनोसै ना लाखिदो लाखिनबाय बेयावनो लाखिदो फ्रायावनो जादो गबदना बालिका स्कुल इयो हाई स्कुला ओजोंनि हाई स्कुलखौनो बालिका स्कुलाव माने ज' खालामदों जों दा दसे हाबबाय दसेल' हाबगोन बारा गोबाव हाबा ओरैनो मन्दिरफोराव एसे खिन्थागोन मानसिफोरनो एसे खिन्थागोन पैसा होनग्राया नै जोंनिया पैसा मा खबर बस मोजां जों ओंखाम जाखांबाय माथि ओंखामाव बांसिन मानसि हाबो ना फुरा एसे जानाय जाबाय दङ इयावबो ओंखाम होदों ओंखाम नै जानि बिनानाव ओंखाम रानबाय दं गथ'आ हा मा ओंख्रै आगै Maran bayi dong iya. Maran bayi dong le. Sal. Sok oंखाम जाग्रा गोजा इसोरो. ओंखाम रानग्राया नै गामिनि गोजा. Hello guys. ओंखाम जाग्रा गोजा इसोरो. ओंखाम जाबाय दं. आंनि हाबा. नोंनि हाबा? लासै सिंनो जोंना थांसै बारा गोबाव थाबाय थाया इयाव जाथ'बाय जराव मानसिफोर नुगोन बेलेग जाथिनि बर' दं हारसा दं एसामिस दं जों दा कलेजाव थांनो नागिरदों कलेजाव थांग्रानि र' मालाय भेलेन्टाइन्स डेनि मानसिफोरा मालाय जरा बेरायस गारदो जरानो मालाय स्कुल कलेजाव जोंहा गैया नै उनाव सोर दं नायदो नै आदै थब्लासो दङ आंनिया उनाव खाफाल मोनदा मालायफोरासो मालाय जरा भेलेन्टाइन्स डेना मालायनोलै दिनै मिथिलाय लाङा फालिफेरनो मोनाखै एख' मिथिया मोजां मोननायबो गैफेरा नालाय ओरैनो बेरायफैला लाबायबाय मालायफोरनि जराखौ नुलाबायनानै बोरैबा मोनलाबायबाय गोसो हेलौ दायो जों मोनफैलायबाय जोंनि पुराना कलेज जिकेबि कलेजाव गब'धनायाव उनखिजानो दङ जोंना पुराना कलेजा आं हाई सेकेन्डारिखौ इयावनो फरायदोंमोन सिगां स' नोंथांमोना नायबाय था एसे बारा मानसि गैला माने जों फैनायाबो लेट जाबायना दहायनो फैनांगौमोन माने दायो मानसि गैला थेवबाबो ओरैनो जास्ट हाबनानैल' फैगोन हाबिया मार गोबाव जाबाय जोंनि कलेजाव पुराना कलेजाव स' नायलांबाय था नोंथांमोना मानसि गैबांला बुहुद थांबाय माने टाइम जाबायना ओरैनोल' खोन्थालांसै आङो जोंना ओइनोमोन मेदामा ओइनो प्रिन्सिपाल मेदामा मा मोनजाख' गिबियावनो आंनि गोसो गोथारनिफ्राय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिहरबाय सरस्वतीनि दिनाव जों दा नै जिकेबि कलेजाव फैनानै बुट मोनजाफैबाय आरो ना जाबाय बुट गोजाबाबो एख' नङा बेयाव खिचुरि संबाय दं खोमा संबाय दं जालां खोन्थादोंमोन उखैयाखै जों जाबोखाबायना नै जिकेबि कलेजनि सिख्लाफोरा बर' सिख्लाफोर बिसोरो जिकेबि कलेजनि ओंखाम होयो ना मा होनो डेक्स नुनायाव ओंखाम होयो ना मा होनो ओंखाम जालांनो होदों खोमा प्रिन्सिपाल मेदामा जों दा इनिफ्रायबो थांसिगोन कलेजनिफ्रायबो हाथ'लायला इयावबो ओंखाम जानो जादोंमोन ओंखाम जालांला बेसे जाबाय थानो ओंखामखौलाय जों साथामल' फैदों जों थांफिनसै दायो रावबो फुराना लोगो मोनाखै बोरैबा मोनदों गोसोखौ बेखायनो ओरैनो हाबनानैल' फैबाय प्रिन्सिपाल मेदामखौ माथो होननानै दा थांफिनसै न'आव स' आंनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय अननानै आरो लाइक शेयार साबस्क्राइब बानायनो दाबाव चेनेलखौ बयबो नायनानै भिडिअखौ अननानै सापर्ट खालामना होदो नङा होमबा लोगोफोर सालाम खालामलायदो बयबो बर'जों बर' खालामलायाबा बोरै जागोन
बांसिनानो बानाया थ' बाय बाय बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आंनि नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनलायगोन नोंथांमोनखौ गासिखौबो